हेलो एवरीवन रायजोफोर गोदान मोनसे भिडिअ लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। तो दिनैहाय आङो एसे दिन्थिनो लालायबाय। दाखालि माने आङो मोनसे भिडिअ बानायदोंमोन, नोंथांमोनाहाय तो निश्चय बे भिडिअखौ नुनो मोनखादों आरो सोंहरदों मा आबाद बा मा बुस्थु बेयो ना। दा जियानो हक आङो दिनै एसे दिन्थिलांनो लादों। दाखालिबो दिन्थिदोंमोन खिन्थु आं नामखौ बुङाखैमोन आरोना। तो दिनैहाय आङो बे नामखौ नोंथांमोननो खिन्थागोन। तो मा बुस्थु आरो बयबो मिथिखानाय गोबांफोरनाव दं जानांगौ निश्चय बियो। दा जियानो हक आङो एसे दिनैनि ब्लगाव नोंथांमोननो दिन्थिलांनो लादों आरोना। तो आङो दाखालि जितु भिडिअ आपल'ड होदोंमोन, तो बेखायनो आङो दिनैहाय फिन खेबसे बे भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय। तो बिदिब्ला जागायलांदिनि। थाइजौआ नै एकदम गाहायावनो थायगासिनो बरिया मोनसिगोन आरोना। हानिफ्राय बेसेबां डिसटेन्स नायदो नै गाहायथार एकदम। दाखालि माने जितु आङो दंफां दिन्थिदोंमोन, तो आबाद बेयो जाहैबाय माने नैबेनो आरोना फिथाइयाहाय। तो बे फिथाइया माने नायदो नै माबायदि। तो बेयो जाहैबाय साम खान्थाल। आङो सिगाङावनो खोन्थाग्रोखाबाय आरोना। तो साम खान्थाल होनना बुङो बेखौहाय। बेयो बिराद बरिया नै जबाय, बेखौ बुफ्रुनानै जादो मोनबाय आरोना। बेयो सिरिबाय माने दिनै सिरिदों। बे फिथाइया एसे खैरोम दैरोम, जानो गोथाव आरो एसे गोदैबो गोखैबो बोरैबा आरोना। एसे मेडिसिन बिराद मोजां, जोङो बेखौ मिथिनो मोनो। दावाइ खान्थाल ना माबो बुङोलै, माबा गाहायावनो थायलाबायो आरोना। साम खान्थाल होनना बुङो बेखौहाय, साम खान्थाल। दा जेन हक नोंथांमोननो आं एसे दिन्थिबाय आरोना। तो बिदिब्ला नामखौबो आङो खिन्थाहरखाबाय। दानिया फैदो, आङो दिनैहाय एसे नोंथांमोननो दिन्थिनो लादों आबाद। तो बेबो मा होनना बुङो बेखौहाय, चक्लेट। नै आं बारा गोसोआव थालायलाङा नामखौहाय। तो चक्लेट आरोना, ग्रथ लाबाय बिराद मोजां। कक'आ ना माबो होनना बुङो बेखौहाय। नै बिथिं दङ नै बेबायदि आरोना, बिलाइया बिराद गुवार गुवार। तो एसे दिन्थिलांनि। चक्लेट नै कक'आ होनना मिथियो, गोबांफोरा गायखानाय। बिथिंबो फांसे दङ नै बेहाय, बे ग्रथ लाजोब्बाय आरोना। टटेलि माने 100नि एसे सायावसो दं बायदि मोनदों आरो आं। दा आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थानो सानाखै, एसे नोंथांमोननो आरोबाव आङो एसे दिन्थिनो लालायबाय। तो बेबो चक्लेटआनो। तो फिथाइ थायहांबाय आरोना। तो फांसे माने बिराद बरिया फिथाइ थाइजेनहांसिगोन, लाहांबाय, बिबार बारगासिनो आरो फिथाइयाबो बेबायदिनो थाइफा थाइनै फैगासिनो आरोना। एसे दिन्थिलांनि। नैबे नै फिथाइया बेबायदि बेनो देरलांगोन आरोना। उनावहाय आङो देरबा दिन्थिगोन। बेबायदि बिबार लागासिनो नै, जा बरियाखा। तो फिसा फिसा बेबायदि गोजौआवबो दंलाजोबो आरोना। तो गोजौआव मालाय थायो, नै बिथिंबो दङ थाइसे, नैबेहाय नै बेबायदि आरोना। तो फुरा नै बेबायदि थाइबाय, गाहायावबो दङ बेबायदि थाइगासिनो, बिबार बारगासिनो, थाइगासिनो, थाइजेनहांबाय आरोना। जोङो चक्लेटखौहाय बेबायदिनो कक'आ बा चक्लेटखौ पार केजि 50 थाखा, माने प्रसेसिंबो खालामो आरोना बेखौहाय। तो मा बानायो मा बानाया जोङो आरो दा बेखौ बांद्राय मोजाङै मिथिला। जायखिजाया आबादखौ मावनांगौ मावबाय आरोना। तो देनां बोरायोब्ला एसे माने दाना जानांगोनथ'। तो बोरायबाथ' आरो जेबो मावनो हानाय नङा। तो बेखायनो एसे आबादखौ लागायनानै दोननाय जाबाय आरोना। दा जियानो हक नोंथांमोननो आं एसे दिन्थिबाय। तो बिदिब्ला आङो एसे दस्रा आबाद नोंथांमोननो दिन्थिलांबावदिनि आरोना। दानिया फैलायबाय भेनिला गार्डेन। बरिया जादों भेनिलायाबो नै। वाटारप्रुफसो माने भेनिलायाथ'। नायदो नै मानलागासिनोसै आरो। बिथिं गासिबो भेनिला दंजोबो नै। भेनिलाखौ बेबायदि लागायना होनाय जादों। जा बरियाखा। फिथाइया बेसेबां देरखो बेखौबो दिनै एसे दिन्थिनि। नायदो नै बेयावबो फिथाइ थायबाय आरोना नै। फिथाइया गिदिरानो, थाइब्रै दं गोजौआवहाय, आरो बिथिंजायबो एसे दङ र'। दिन्थिनि नोंथांमोननो नै फिथाइ आरोना बे फिथाइ जाजोब्बाय नै, गोलाव गोलाव एकदम गिदिर गिदिर बरिया आरो। बेखिनियाव माने फुरा बिदिनो भेनिलाखौ लागायना होनाय जादों आरोना। नै फुरा दंजोबो बेयाव, 100नि सायाव दं। बिथिंजाय माने ड्रेगन फ्रुइट्स नै फिथाइ दंलाजोबो। ड्रेगन फ्रुइट्सआबो नै मोनहां मोनहां जाबायलै नै।
कालार लाबोहांबाय नै जाथिनो मोनहांबाय आरो मोनसिगोन बेबायदिनो दंलाबायो थाइनै दं बेहाय नै स्रेंनो मोनहां दा लोगोफोर आङो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखैमोन आरोना दिनैनि ब्लगाव आङो बेखौनो एसे दिन्थिबाय नोंथांमोननोहाय थ' जास्ट आङो दा एसे आरोबाव नैबे फुलिखौ एसे दिन्थिलांनो लादों आरो भेनिलानि फुलि बिथिं दङ आरोना नैबे नै फुलि गोजा बियो एकदम गोसोब्ला माने बेखौ गायनो हायो गोजौ बेबायदि गिदिर खालामनानै थ' जोङो बे फुलिखौ लानानै बरियानो गायनो हायो आरोना थ' माने थाइजेनबाय एबारावहाय आंनियाबो एसे जास्ट फांनैसो थाइदों माने फैगोन बोसोराव आरो थाइसिगोन आरो बुरजानिफ्राय बुरजा ना थ' गोलाव खालामनो सानाखै नोंथांमोननो भिडिअखौ दिनै आङो एसे दिन्थिबाय थ' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला एसे लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरोना थ' गोजोन्थों गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय